जोङो नै बेजोंहाय पद्मनिजों मेकआप सोलोंफैगासिनो जोङो सोलोंफैगासिनो जोङो आं ब्लगाव हगाराखैमोन लोगोफोर दिनैसो भिडिअ खालामबाय आङो माने सानबैसे जाखोलै नै बेजों आंजों फैदों बेजों आंजों 6 दिन जाबाय दिनैजों 6 दिन जाबाय न 10 दिन आरो इमारजेन्सि एकदमबारे सोरनोबा हाबाफ्राव नांगौबा लेंहरदोसै एबार जोंखौ नै इदि मेगनाव स्मकि होनदोंमोन नामा ओमफ्राय काट क्रिसबो फोरोंबाय ओमफ्राय सिम्पोलबो फोरोंबाय मोनथाम ओमफ्राय मोखां फेस खालामनाय फोरोंबाय आरो रोंबायानो एसे बानायबाय थानांसिगोन प्रडाक्टफोर लाबोनानै ओमफ्राय दंबावो सानब्रै ना सानथाम दिनैखौ लाबा सानथामल'सै आरो ओमफ्राय बे सानथामाव मा सोलोंनो हाबावो नायनोसै नोंथांमोननो खोन्थालांबाय थानोसै र' एबारनिफ्राय बेखौनो बायनो हायाखै जों दाबो सोलोंदोंबाबो रोंबाय रोंनायालाय गासिखौबो ओमफ्राय माबा नांगौलै न' प्रेक्टिस नांगौ खालामबाय थानो मोननांगौ प्रेक्टिस मोनबा माने जालाङो आरो जि आरामनो ओमफ्राय नै जि मोजां प्लेन खालामजाखादों मोजां जाबाय आरो मोनब्रै स्टेप सोलोंखांबाय मेगनखौबो ओमफ्राय बेथ' मोखाङाथ' एखेखा नालाय मेगनखौल' बांसिन नांगौना बेलेग डिजाइन जायो मोखाङाथ' मोनसे लेभेलानो जाबाय थायो बे आरो ओमफ्राय नै दिनै बेखिनिसिम सफैबाय आरो मोनफैलायबाय जोङो नै बिसिनावनो सोलोंदों आरो आइ गुसुथारलाय थाब थांनांगौ ओंखायनो जों खालामबाय थागोन दे थाब खालामनानै थांसै साननैल'थारसै जोब्बाय माने सोलोंनाया फुरा जाबाय आरो लाइनाबा बोरो मा खालामनांगौ खालामसै दे सोलोंसै थाबनो पद्मनिया माबा साजायनानै दोनदों बिनि सार्टिफिकेटआ अबेथाय नैबे खोमा न' नैबो गुवाहाटियाव सोलोंजादोंमोन आरो बियो ओमफ्राय दा न'आव दंबाय थायो ओंखायनो जोङो साननैसो सम थानायावनो सोलोंजाबाय सानशाइन प्रफेसनेल एकाडेमि नै बिराद मोजां फोरोङो बिराद मोजां देलायो सोरबा सोलोंनोबा सोलोंजागोन नै बेथ' नङा नै मेकआपनि बुस्थुफ्रा बाब्रे बेखौ बायनांगौआबो मा मुलिसै मोनजोबाखैनो जों दाबो माबाखौनो प्रडाक्टखौनो सेस सोरबा दाहार हरनाय मोनबा आयै लोगोफोर सोलोंनायावबो थांबाय खिथालासै बेसेबां थांखो सोलोंनायाव स्टार्ट जाबाय नै आखिनाया आखिनो होदो आंनाव आं दा बेनाव आखिनो सोलोंनो रायलायबाय थाना नै लोगोफोर बिदिनो जोङो सोलोंलायबाय थायो आरो मेडामा खोन्थानानै होयो ओमफ्राय माइदाङा आंखौ खालामो आं बेखौ खालामो बिदि प्रेक्टिस खालामबाय थायो आरो ओमफ्राय उनावहाय लास्टावहाय नायो मेडामाहाय जादोंना जायाखैबा खोन्थानोसै आरो बे जायाखै बे जादों बिदि होननानै ओमफ्राय उनाव फार्स्टआव माबा मोनसे गोदान स्टेप फोरोंनोबा गावहा सोरनिबा मेगनाव आखिनानै खोन्थाग्रोयो आंनियाव आखिबा माइदाङा नायबाय माइदांनियाव आखिबा आं नायबाय बिदि खालामो आरो ओमफ्राय उनावहाय नायनानै लानानै जों सानैजों प्रेक्टिस खालामलायबाय थायो आरो बेबायदिनो सोलों रोंहांबायानो एसे बिदिनो प्रेक्टिस खालामबानो जालाङो आरो ओमफ्राय ब्लेन्डफ्रा मोजां जानांगौ बिदि आराम जालांनांगौ आरो नै खोन्थागासिनो खाथियाव थानानै ओमफ्राय माबा मोनसे जायाबायदि नायनानै होयो आरो मोजाङानो बिराद मोजां फोरोंदों सोरबाफोर नोंथांमोना लानो गोसोबा लाफैनो हागोन बिदिनो लोगो लानानैहाय नै लोगोफोर जाबाय आं खालामनाया नै जाया मेंजोब्बाय सिन साजोब्बाय मेगना जाबाय मोखाङाव दं मोखां खालामसै एबार मोखां दा फाइनाल लुकखौसो खोन्थानोसै फोननानै लादो
एसे देलायनायजों समायनाय गावदां फामि बिबार नोंलाय एसे देलायनायजों समायनाय गावदां फामि बिबार नोंलाय पुर्निमा अखाफोर नोंलाय पुर्निमा अखाफोर नोंलाय एसे देलायनायजों समायनाय गावदां फामि बिबार नोंलाय पुर्निमा अखाफोर नोंलाय पुर्निमा अखाफोर एसे देलायनायजों समायनाय नोंनि देलायनाया साबसिन जादों गोजा गोजा जादों आंनाबो खानाय बे फोनाखैनो होमबाबो गोजा आंनो फोनदोंबाबो गैया गोजा नुमाराखै जाबाय नै बियो आंखौ देलायदों आं बेखौ देलायहोदों मेगन बेस्रां स्रां खानाय रुंबां जानजि सेरेरे गोदना फंलें लें खावलाय फावदुं बिखा फांदां मेगन बेस्रां स्रां खानाय रुंबां जानजि सेरेरे गोदना फंलें लें खावलाय फावदुं बिखा फांदां ओरै फैयोबोला नों एसे रायज्लायलां एसे मिनिदेरलां औ एसे देलायनायजों समायनाय गावदां फामि एसे देलायनायजों समायनाय गावदां फामि बिबार नोंलाय एसे देलायनायजों समायनाय गावदां फामि बिबार नोंलाय पुर्निमा अखाफोर जोब्बाय सिंसाजोब्बाय ओइ जोंना फोरोंग्राया मास्टारा माबाफोर बुंदोब्रा सोरबा सोलोंजाफैयो खोमा खानायाव हेना फुननो खानायाव हेना फुननो मोजां सोंदों दाउखि सादु बायदि नै खानायाव खिथु फैगोन नै ख'खौ होनाय माबाखौ सोनानै होदों खुरैखौ ओमफ्राय खोन्थाला दे खोन्थाला माबा हेना फोनगासिनो दङ थांसै जोबथ'बाय दिनै सानबेसे दंबावलै साननै साननैल'सै नंगौ दा मायदां सोलोंनाया जोबजोब्बाय आरो जोंना साननैल'सै एबार प्रडाक्ट बायनाय गैया आंहासो समा सोलाबोना सोलाबा बेखौ सानदां फैबाय था जेबो नङा आंहा समानो मिलाया सोरनोबा नांगौबा खोन्थाहरदोसो लोगोफोर देलायनानै हैगोन जोङो दिनैनि दिनाव जाबाय सिं साजोब्बाय सैथिंबो हाला दिनै दिननि थाखाय जाथलायबाय लोगोफोर ओरैबायदि मेंबाय सिं साजोब्बाय थांसै जोंहा दिनै जोब्बाय लोगोफोर